भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आं नोंथांमोननो मोनसे सुंद' एलार्ट भिडिअ लानानै फैदों। मानो होनोब्ला दा नोंथांमोना नुगासिनो दं मार्केटआव डिजिटेल मार्केटआव दा गोबां ट्रेडिं थार्ड पार्टी फैसा खामायग्रा एप्स सोलिगासिनो दं। जुदि नोंथाङा बेफोरबायदि एप्सफोराव फैसा खामायनो सानदों, नोंथाङा बे एप्सफोराव फैसा खामायनो हागोन ना हाया, लोगोसे नोंथाङा बे एप्सफोराव फैसा इनभेस्ट बानायनो नांगोन ना नाङा, आं नोंथांमोननो मोनसे आपडेट होनो नाजादों। मानो होनोब्ला दा गोबां बेफोरबायदि थार्ड पार्टी एप्सफोरा दा ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं। जोंनि आसामाव जोंनि बर' सुबुंफोरा दा गोबां बेफोरबायदि थार्ड पार्टी एप्सफोराव फैसा इनभेस्ट बानायनानै दोनदों। लोगोसे बेफोरबायदि एप्सफोरा नोंथांनो बोरै फैसा होयो, आं बेनि आपडेटखौबो नोंथांमोननो नैबे सुंद' भिडिअनि जोहै नोंथांमोननो कभार खालामनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोफोर, दाख्लैबावै YBY होननाय मोनसे एप ओंखारदोंमोन। बे YBY एपनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोथाहरदों। बे YBY बायदिनो नै दा आरो मोनसे फ्रड एप ओंखारलायबाय, नैबे FKB, आरो बेबायदिनो सेम मोनसे एप ओंखारदों। बेनि बागैबो आं नोंथांमोननो भिडिअनि जोबनायथिं खोथायगोन। बेबायदिनो गोबां एप ओंखारदों बेबायदि ट्रेडिं थार्ड पार्टी ट्रेडिं होनो बेखौ। बेयाव कुनु ट्रेडिंनि मोनसे माबा गैया। नैबेयाव बिटकइन, नैबेयाव नुनो मोनो नोंथाङा BTC, बेखौ बिटकइन बुङो, बेखौ क्रिप्ट' कारेन्सि बुङो। बेनि दामखौ नोंथाङा नायबानो जाबाय ना बे बेसे थांना दं। खिन्थु बेनि दामा, बे एक्जेक्ट दामा बे नङा। बे बिटकइना जाहैबाय दा मोनसे बिटकइनानो दा 50 लाखनि सायाव थांना दं ना। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों 56,300। बेफोरबायदि मोनसे फ्रड मोनसे थार्ड पार्टी एप्स सोलिगासिनो दं। जुदि नोंथाङा बे एप्सआव इनभेस्ट बानायनो सानदों, नोंथाङा बेयाव दा इनभेस्ट बानाय। मानो होनोब्ला बे एप्सआ नोंथांनिफ्राय गिबियाव नोंथांनो नैबेयाव डिप'जिटआव थुबाथाय नोंथांनो बेयाव गिबियाव फैसा इनभेस्ट बानायनो खोथायो। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों 700, 10,000, नैबेयाव 1,000, 2,000, 3,000, 5,000, 10,000, नैबेयाव 20,000, 30,000, 50,000 बेफोरबायदि फैसा इनभेस्ट खालामनानै बेयाव नोंथांमोना दोननांगौ। नोंथाङा बेनिफ्राय डेलि नोंथाङा आर्निं बेफोरबायदि लब खोथैयो। मानो होनोब्ला जुदि नोंथाङा बेयाव फैसाखौ इनभेस्ट बानायनानै दोनो, अब्ला नोंथाङा बेयाव लब जायो। लबआ बोरै जायो? नोंथांखौ बेयाव जुदि नोंथाङा मानसि सासे सोनो हायोब्ला नोंथांनि बे फैसा इनभेस्ट बानायनाया आरो बांसिन नोंथाङा बे एपनिफ्राय आर्निं मोनो। नोंथाङा बेफोरबायदि लब जानानै बे एप्सखौ नोंथाङा गुबुननो शेयार बानायो, बै मानसियाबो गुबुन सासेनो शेयार बानायो। बेफोरबायदिनो बे एप्सआ देरलाङो। थाङै थुङै जोबनायाव जेब्ला फैसाखौ मेनटेन खालामनो हाया जायो, अब्ला बे एप्सआ अट'मेटिक फैसाखौ लुथिनानै खारो। दाख्लैबावैसो मोनसे एप्सआ खारलांबाय, बारा गोबाव जायाखै। आं नोंथांमोननो बेनि मोनसे आपडेट होनि। नैबे मोनसे दाय होननाय मोनसे एपआ आसामनिफ्राय कौटि थाखा लुथिनानै खारदों। लोगोसे बे एप्सखौ जाय बिथांमोना रेफार बानायदोंमोन, जाय बिथांमोना बे एप्सआव मानसि सोदोंमोन, दा बिथांमोना पुलिसनि आखायाव दङ। दा आसाम पुलिसाबो बेफोरबायदि गोबां सार्भार फ्रडनि बेफोरबायदि खामानिखौ दा नोजोर होगासिनो दं। जुदि नोंथांमोना बेफोरबायदि थार्ड पार्टी एप्सफोरखौ नोंथाङा जुदि रेफार बानायोब्ला नोंथांमोना एसे केयारफुल थाबानो जाबाय। मानो होनोब्ला बेफोरबायदि थार्ड पार्टी एप्सआ वान टाइमनि थाखाय फैयो आरो खेबसेनो नोंथांमोननिफ्राय कौटि थाखा लुथिनानै खारो। दा बे एप्सआव हाबनाय गोबां मानसिफोरानो दा गोबां दावराव जागासिनो दङ। नोंथांमोना बेखौ निउसनि जोहै नोंथांमोना नुनो मोनखाबाय जानो हागौ। बेफोरबायदिनो लोगोफोर, बे नैबे FKB होननाय एपआबो बेफोरबायदिनो मोनसे फ्रड एप। जुदि नोंथाङा बे एपआव जुदि नोंथाङा इनभेस्ट बानायनो सानदों, नोंथाङा बेनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय। नोंथाङा बेयाव गरफा गरनै फैसाखौ लुगैनानै नोंथाङा बेयाव गोबां लस जानो थांगासिनो दं। लोगोसे नोंथाङा गुबुननिबो लस खालामना होनो थांगासिनो दं। जोंनि बर' रायजो राजाफोरा एसे सांग्रां थाबानो जाबाय। दा बेफोरबायदि मार्केटआव गोबां थार्ड पार्टी फ्रड एपफोरा दा साग्लोबनानै जोंनिफ्राय गोबां फैसा लुथिनो थांगासिनो दं। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोननो आं मोनसे फिसा आपडेट होनो नाजाबाय, जाहाथे जोंनि बे बर' सुबुंफोरा जाहाथे बेफोरबायदि थार्ड पार्टी एपनिफ्राय गोजानाव थायो। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।